दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जे नभेम्बर दाननि 15 आरो 16 अक्ट'आव जे बड'लेण्ड महाउत्सबनि जे हाबाफारि बेखौ लानानै जिल्लाफोराव मोनसे वेलकाम रेलि हाबाफारि लानो बिथोन हरनायलाय दा बेखौनो लानानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे ढेकियाजुलि साब डिस्ट्रिक्टआव जोङो फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफाद बे मोनथाम आफादा जयैनो दिनै जोङो रेलि हाबाफारिखौ लादों। दा बे रेलिनि गेजेरजों 15 आरो 16 जि जानो गोनां बड'लेण्ड महाउत्सब दा बेवहाय खोनानानै गम मोननानै जों बिराद रंजानाय मोनदों दि भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङाबो बे जोंनि हाबाफारियाव बाहागो लागोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जोङो दिल्लीनि जि दरबाराव भारतबर्षनि साफ्रोमबो सुबुङा जाहाथे मिथियो बर' हारिहा जे गावनि राव थुनलाइ आरो हारिमु दङ। दा बेखौनो जोङो बिथा खालामनानै भारतनि प्रधानमन्त्री आरो लोगोसे भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङाबो जिहेतु बेवहाय बाहागो लागोन आरो भारतनि गुबुन गुबुन बिफाननि केबिनेट मिनिस्टार बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो लोगोसे आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लागोन। दा बेनिखायनो दिनै बर' हारिया जे गावनि राव हारिमु थुनलाइया बिराद जौगाबाय आरो बेजों लोगोसे जोङो गावनि जे ट्रेडिशनेल माखासे जि आइ टेग मोननो जों हाबाय। दा बेफोरखौबो जोङो बेवहाय जिहेतु दिन्थिफुंनाय जागोन। दा बे साननैनि जे हाबाफारिया जाहाथे गाजा गोमजायै जाहाथे जायो आरो जाय बिथांमोना दिनै जोंनि थांनाय 2020 सननि 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा दा मोनसे गोजोन जोंनि थासारि बर'फोरनि गेजेराव मोनसे समाव जि रोखोमनि खास्रि बिस्रि जों मोनसे थासारिमोन दा बै थासारिया जोंनि गेजेराव दिनै गैलिया। गोजोन मोनसे जोंहा सक्ति जानायनि उनाव 2020 सन 27 जानुवारिनि उनाव जोङो गोजोन मोनसे थासारि मोननो हाबाय। बे थासारिखौ मोननायनि उनाव दिनै बर' रायजो राजाफोरनि गथ'फोरा बा छात्र छात्रीफ्रा मोजाङैनो फरायनो हादों, मोजाङैनो कलेजाव थांनो हादों, मोजाङैनो फरायनो हादों। दा बेखिनि परिबेखखौ बेखिनि अबस्थाखौ जोंनो भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मोदीनि बिथांनि सरकारानो जोङो होदों। नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि प्रेजेन्टआव जिहेतु एकर्डआ जादों आरो माखासे एकर्डआ जोंनि मावफुंजाबाय आरो माखासे एकर्डआ जोंनि मावनो गोनां दङ। दा बेफोरखौ बिथा खालामनानै गासैबो जाहाथे फैबाय थानाय समाव थाबैनो जोंनि जि मोनसे एकर्डनिबो जि मोनसे गोजोन जि गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ मोनसे मोगथां महर होनांगौनि थाखाय बिथांमोनाबो दायथ' दङ। दा बेनिखायनो जों बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो बिथांमोनखौ जोङो जोंनि हाबाफारियाव वेलकाम खालामदों। बे हाबाफारिखौ लानानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो दिनै नैबे ढेकियाजुलि साब डिस्ट्रिक्ट टाउननि गेजेरजों जोङो बे वेलकाम रेलि हाबाफारिखौ खालामदों आरो आं गासैबो बर' रायजो बिथांमोनखौ खावलायगोन गासैबो दिल्लीयाव थांनानै बाहागो लानानै गावनि राव हारिमु थुनलाइखौ दिन्थिनायनि जि मोनसे खाबु दिल्ली दरबाराव जोंनि जे हारि माहारिनि जि मोनसे गाननाय जोमनाय माखासे जिअटेक दिनै आर'नाइ दख'ना अनला नङा होमबा जोंनि दामजुफोर खाम सिफुं सेरजा जथा जिअटेक मोननो हाबाय। बेफोर जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। दा बेफोरखौबो जोङो बेवहाय दिन्थिफुंनाय मोनसे हागोन आरो बेवहाय जोङो कालचारेल रेलिनि हाबाफारि माखासे गोबां हाबाफारिफोर जोंनि गेजेराव दङ। बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान जि 14 नभेम्बर जोङो बेखौबो खुब गाजा गोमजायैनो दिल्लीनि दरबाराव भारतनि रायजो राजाफोरा भारतनि सुबुंफोरा जाहाथे मिथियो जों बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जे दिल्ली महाउत्सबखौ खुंनो थाखाय आखाइ लादों। दा आं खावलायगोन साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा गावनि केपासिटिनि गेजेरजों जाहाथे बेहाय बाहागो लायो आरो बाहागो लानानै जे जोंनि जि हाबाफारि बेखौ खुब गाजा गोमजायै जाहाथे जाफुंहोयो आं बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायगोन। बेखिनियानो जोङो सनितपुर जिल्लानिफ्राय खमैबो 300निबो बांसिन जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै बाहागो लागोन। जिहेतु बेहाय माखासे ट्रेन मोननै ट्रेन जिहेतु फ्रि जों मोननो हादों। दा बेनिखायनो गथाय रायजो राजा बिथांमोना बेहाय थांगोन आरो गासैबो हारिमु आफादनिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो बर' फरायसा आफादनिफ्राय बेहाय जोङो खुब गाजा गोमजायैनो 200निबो बांसिन जों बाहागो लागोन। आनजाद सुनायाव जोंनि सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव आरो हारिमु जोंहा हारिमु सनितपुर जिल्ला हारिमु आफादनिफ्राय जाबायदि बाहागो लादों आरो दख'रानिफ्राय जाबायदि बाहागो लानानै जा गोजोन जोङो आगान सुरदों रेलि खालामदों बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि खौसेथियाबो बाहाय नुजाथिदों। लोगोसेनो जोंनि जाबायदि मावनो लानाय बे हाबाफोरखौ दिनै जोङो एसेबाबो आवगायगोन होननानै जों सानदों।
मानोना जोंहा आसामनि गिबि मन्थ्रियाबो बावहाय मैखोम बाहागो लादों आरो जोंनि फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो बिथांमोना जाबायदि बाहागो लादों आरो प्रमद बर' बिथांमोनाबो जाबायदि बाहागो लादों लानायनि उनाव भारतबर्षनि प्राइम मिनिस्टाराबो बाहाय जोंखौ गोहोम खोख्लैदों आरो लोगोसेनो जोंनि भारतबर्षनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा जोंनि फिरफिलाखौ बिहोगोन लोगोसे जोङो जोबोद गुबुन गुबुन गौथुमफोरनिफ्राय बाहाय ज' जाहैगोन लोगोसेनो जोङो 15 खालि जोङो बे सानाव जोङो रायज्लायनो थाखाय खाबु मोनगोन आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा गोथार बर' थुनलाइ आफाद जोनोम सान 16 नभेम्बर 15 नभेम्बरखौ जोङो गासै दिल्लीयाव थानाय बर' माहारिजों लोगोसे जोङो बुहुमनाङैनो जेसेबां बर' दङ बिथांमोननो जोङो जोंनि बे जौगानायखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो लोगोसे जोङो जोंनि बर' रावा जे सिभिलाव हाबखांनायनि उनाव बेसेबां आवगायदों बियो बेरखांगोन लोगोसे दा जों नुनो मोनगासिनो दङ 2023 मायथाइनि APSC आनजादावबो दा नुनो मोनदों बर' मिडियामजों फरायनाय गथ'फ्रानो 24 जनहालागै पास जादों बेखायनो मालाया गुबुना जेखि बुङा मानो जों नुनो मोनगासिनो दङ बर'आ जे जौगादों बियो नुगासिनो दङ आरो बिथांमोननि नाजानाय जाबायदि जोंखौ दैदेनलांदों बे दैदेननायनि जा जोंखौ लामा दिन्थिदों बे लामाजों जों आगान सुरनानै जोङो दासिमहालागैबो जों जौगानायखौ नुनो मोनदों बेखायनो आरो लोगोसेनो जों आसा खालामदों जोंनि जाबायदि बर' हारिनि आरो जोङो आउटसाइड बिटिआरआव थानाय बर'फोरनि गासिबो समस्याफ्रा जाहाथे जोबलांगोन जों बेखायनो आसा खालामदों आरो बै सुक्तिनि गेजेरजों जाखिनि जोंहा 6.2 फरायसालिनि जेंना बे फरायसालिनि जेंनाफ्राबो जोङो सुस्रांलांजागोन होननानै जों एसे आसा खालामनो हादों बेखायनो जोंनि बर' हारिनि गासिबो फरायसा आफादनि नाजानाय बर' थुनलाइ आफादनि नाजानाय बर' हारिमु दालाइ आफादनि नाजानाय जों लोगोसे गासिबो जोंनि राजखान्थियारि हान्जानि दैदेननायाव जाबायदि जोङो जाफुंनो थांगासिनो दङ बेखौ नुनो मोनदों बिनि थाखायनो जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै आरो बर' फरायसा आफादनि जानानै जिल्लानि जानानै जोङो बे गोजोन रिलिजसिम आगान सुरनायाव जोङो बयनोबो जोंनि मेसेजखौ हरदों आरो बयनिसिमबो जों गोजोन हामलायथिखौ बावहरदों। दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जानानै बर' हारिमु साननि गाहाम हामलायथि बावहरबाय। जों गासैबो मिथिगौ फैबाय थानाय 15 आरो 16 नभेम्बर दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जथायै गोदान दिल्लीयाव बर' माहारिनि राव हारिमु आरो थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया इन्दिरा गान्धी इन्डोर स्टेडियामाव साननैनि हाबाफारिजों बड'लेण्ड महोत्सब खुंनाय जादों। बे महोत्सबाव 15 नभेम्बर खालि हादरनि मानगोनां नरेन्द्र मदि जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बाहागो लागोन बिनि थाखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै जों गासैबो जिल्ला एबा जे महकुमा लेभेलाव दिनै वेलकाम जे हानजा सुरनाय प्रग्राम सनितपुर दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभा आरो जों दुलाराय बर' हारिमु आफाद गासैबो ज' नांनानै दिनै ढेकियाजुलि जे गेजेराव बे वेलकाम जे रेलि बेखौ लानाय जादों। गिबियावनो गासैबो बर' रायजो राजासिम खुलुमनाय जासिहरबाय आरो गासैबो बड'लेण्ड रायजोनि गासैबो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जन'गस्ति बयनिसिमबो जोङो जि बड'लेण्ड महोत्सब बेनि जानानै जोङो गोजोननाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। बे समाव जोङो मोनथिगौ बिटिआर गभर्नमेन्टनि जि मोनसे मददजों फैगौ नभेम्बर दाननि
15 आरो 16 बे सानैनि हाबाफारिजों दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सब होननाय मोनसे हाबाफारि बेखौ खुंनो थांगासिनो दङ। बे हाबाफारियावनो गिबि खेबनि थाखाय जि मोनसे 15 नभेम्बराव बेयावनो जोंनि बेखेवनाय हाबाफारि हिसाबै बेलासि समाव जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां श्री नरेन्द्र मदि मानगोनां बिथाङा दिनै बेयाव बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बिथाङा दिनै जोंनि गेजेराव जोङो कनसेन्ट होबाय। बेखौनो दिनै जोङो बरायनानै जोङो दिनै मोनसे रेलि हाबाफारि लादों। जोङो बिथांनि जे मोनसे जोंनि हाबाफारियाव बाहागो लानाय जोङो गोसो खुसियै गासै बड'लेण्डनि रायजोनि जानानै जोङो बरायदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौनो हास्थायदों गासैबो बर' रायजो राजा जाहाथे बे गासै बर'निनो मोनसे हाबाफारि होननानै बेखौ सानगोन आरो बुजिगोन आरो बेखौ गावनि हारिनि जि मोनसे राव थुनलाइ आरो जि जोंनि गासैबो हाबाफारिनि जि मोनसे हारिनि मोनसे सिनायथि बेखौ भारतजों लोगोसे गासै पृथिबियाव गोसार होनायनि थाखाय जे मोनसे मोजां हाबाफारि बेयावहाय जाहाथे गासैबो रायजो राजाया मदद खालामगोन आरो बेखौ बरायगोन आं बेखौ दिनैनि जि मोनसे रेलिनिफ्राय बेखौ फोरमायबाय। आरो फैबाय थानाय जि 16 नभेम्बर बेयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेखौबो जोङो दिल्लीयावनो जोङो साइ स्टेडियामाव गाजा गोमजायै गासै गुबुन गुबुन हाबाफारि सेमिनार दङ, डिसकासन दङ, जोंहा दिल्लीयाव रेलिबो दङ। जोंनि गासै बर'नि जि GI टेग मोननाय जिखिनि जोंनि बिथिंफोर बे गासैबो आयदाखौ जों लानानै बेयाव एग्जिबिसन दङ। बे गासै जोंनि हारिनि राव थुनलाइ आरो हारिमु गासैबो जौगानाय बिथिङाव जोंखौ बिश्व दरबाराव लांनायनि थाखाय बे मोजां मोनसे गिबि खेबनि थाखाय हाबाफारि। बेखायनो बे हाबाफारियाव जोंनि गासैबो बड'लेण्ड बासिया गासैबो जाथि आरो जनगोष्ठीया बेयाव बाहागो लागोन। बेखायनो बे मोजां मोनसे हाबाफारि बेखिनिखौ बे समाव नैबे दिनैनि जि रेलिजों जों बयखौबो खावलायगोन जाहाथे बे जि मोनसे जोंनि गिदिरथार जि मोनसे बड'लेण्ड महोत्सब बे बयनिबो मददजों जाहाथे साक्सेसफुल जागोन जाफुंसारगोन बेखौ गसाइनाव आर'ज खालामनानै जों बयनिसिमबो साबायखर जासिबाय। गोजोन्थों।